खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बङाइगावआव मोन 26 आफादनि दैदेनगिरिफोरा पीयूष हाजरिकाजों सावरायदों। दबखानि लांखार जानाय लाइमोनखौ बोखांबाय आरो साथाम दुथां एरेस्ट। आसाम अरुणाचल प्रदेश सिमायाव हाई एलार्ट आलफा उदांनि हेंथायै अपारेशन। सुनील गगैआ आसामनि बाहेरायाव थाखोमानानै दङ बुंदों जेपि सिंह। माजुलियाव फुड पयजनिं गथ'साजों लोगोसे साब्रै देहा फाहामसालियाव। आसामा बांलादेशजों फालांगियारि सोमोन्दोखौ दोनथ'बाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। शनिबार खालि बङाइगाव जिल्ला बेंगिरि मावख'आव दै सम्पद बिफाननि मन्थ्रि पीयूष हाजरिकाजों गुबुन गुबुन मोन 26 आफादनि दैदेनगिरिफोरा सावरायदों। कमतापुर अट'नमास काउन्सिलनि गुबुन गुबुन बिथिंफोरखौ लानानै ओनसोलनि मोन 26 थागिबि आफादफोरा मन्थ्रि पीयूष हाजरिकाजों सावरायदों। बे मेलाव कमतापुर अट'नमास काउन्सिलनि मासिगिरि हितेश्वर बर्मन, CEM जीवेश रायजों लोगोसे काउन्सिलनि गुबुन सोद्रोमाफोराबो बाहागो लादोंमोन। बबेखानि बे मेलाव फैबाय थानाय पन्चायत बिसायख'थिनि आरो कमतापुर अट'नमास काउन्सिलनि बियाब दानायनि बागै सावरायनाय जायो आरो सुबुरुनफोर होनाय जायो होननानै मन्थ्रि पीयूष हाजरिकाया बुंदों। बबेखानि रायजोनि थागिबि सुबुंफोरनि मोनथायखौ थि खालामनो आरो रैखा खालामनायनि सायाव थांखि लानो थाखायबो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरा सोरखारखौ खावलायदों होननानैबो पीयूष हाजरिकाया फोरमायदों। गुवाहाटी नोगोरमानिफ्राय लांखार जानाय दबखानि लाइमोनखौ दुथांफोरनि आखाइनिफ्राय बोखांनो हाबाय। बेजों लोगोसे बे लांखारनाय जाथायजों लोब्बा थानाय साथाम सुबुंखौबो पुलिसआ हमनो हादों। मख'नो गोनांदि शनिबारखालि दबखानि साबिर आहमेद लस्कर मुंनि लाइमोनखौ दुथांफोरा गुवाहाटी नोगोरमानिफ्राय किडनेप खालामदोंमोन। साबिर आहमेद लस्करा खामानिनि थाखाय बावैसो गुवाहाटी नोगोरमायाव थाफैदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला दुथांफोरा साबिरनि बिसिनिफ्राय 5 लाख रां दाबि खालामदोंमोन आरो रांखौ हराब्ला साबिरखौ बुथारनो हुमखि होदोंमोन। बेनि हेंथायै शनिबारखालि हराव साबिरनि नखरा दबखा थानायाव FIR होयो आरो पुलिसआबो दबखा आरो हाथिगावआव साबिरखौ नागिरनानै रेस्किउ अपारेशन खालामो। पुलिसआ मबाइल लकेशन ट्रेकिं खालामनानै साबिर आहमेद लस्करखौ बोखाङो। बबेखानि बे जाथायजों लोगोसे साथाम दुथांखौबो पुलिसआ हमनो हादों आरो बै दुथांफोरखौ फारियै इकबाल हुसेन, आमानात उल्लाह आरो सामिर आहमेद होननानै पुलिसआ सिनायथि होदों। आसाम अरुणाचल रायजोआरि सिमायाव हाई एलार्ट उदखारि आफाद आलफा उदांखौ लानानै आसाम अरुणाचल सिमायाव हाई एलार्ट। बेखौ बिथा खालामनानैनो आसाम अरुणाचल सिमायाव आलफा उदांनि हेंथायै सार्च अपारेशन खालामदों। बे बाथ्राखौ मिथिहोदों आसाम पुलिसनि DGP जेपि सिंहआ। फैबाय थानाय 15 आगस्ट भारतनि उदांस्रि सानखौ लोब्बा लानानै गाग्लोबनो प्लेन पलिसि आरो खाबु लानायनि बागै खौरां मोननायनि उनावनो रैखाथि बिफाना आसाम अरुणाचल सिमानि हाग्रायाव आलफा उदांनि हेंथायै अपारेशन खालामदों। DGP जेपि सिंहआ फोरमायनाय बादिब्ला आसाम अरुणाचल सिमायाव उदखारि आफाद आलफा उदांनि सोद्रोमाफोरा एक्टिभ जानाय आरो हादरनि उदांस्रि सान फालिनायाव गाग्लोबनो प्लेनिं खालामनायनि बागै सोर सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो आलफा उदांनि हेंथायै आसाम पुलिस, इन्डियान आर्मी, CRPF आरो आसाम राइफल्स आसाम अरुणाचल प्रदेशनि सिमायाव जथाय अपारेशन खालामदों। सुनील गगैआ गोथाङैनो दङ। पुलिसआ बे बाथ्राखौ रोखा खालामबाय। टकुवाकारानि सोमोनांथाव बुथारनाय जाथायनि सायाव खुगा बेखेवनानै सुनील गगैआ गोथाङैनो थानायनि बाथ्राखौ बुंदों आसामनि DGP जेपि सिंहआ। मख'नो गोनांदि जल जीवन मिशननि टिकादार सुनील गगैखौ गावनि न'नि साखाथियावनो बुथारनानै सावदों होननानै सन्देह खालामदोंमोन। नाथाय उननि समाव बे बुथारनाय जाथाया गोदान महर लायो। DNA टेस्टआव खावसे खामफ्राबनाय गोथै सह'आ सुनील गगैनि नङा।
सुनील गगैजों लोगोसे खामानि मावग्रा मिस्ट्रि जाहांगीरनिसो होननानै रोखा जानायनि उनाव बे बुथारनाय जाथाया रायजोनाङै बयखौबो सोमोनांहोदों। बबेखानि बे जाथायनि सायाव CIDनि नायबिजिरनाया सोलिगासिनो। सुनील गगैनि बिसि फिसा आरो सोमोन्दोआरिफोरखौ पुलिसआ गोबां खेब जेरा खालामदोंमोनब्लाबो बेनि बागै पुलिसआ खौरां बिजोङाव जेबो फोरमायाखैमोन। सुनील गगैआ गोथाङैनो दङ होननानै पुलिसनि गोजौ थाखोनि अफिसारफोरा दाबि खालामबोदोंमोन। नाथाय सुनील गगैआ बबेयाव दङ बेनि बागै पुलिसआ खुगा सियाखैमोन। बेनि गेजेरावनो DGP GP सिंहआ गिबियै खुगा बेखेवनानै सुनील गगैआ गोथाङैनो दङ, आसामनि बाहेरायाव थाखोमानानै दङ आरो गले गले मबाइल फननि सिम कार्ड सोलायगासिनो होननानै DGP GP सिंहआ बुंदों। माजुलियाव बिस गोनां आदार मोनजानाय जाथाया सोराङाव फैदों। बबेखानि बिस गोनां आदार मोनजानानै सासे गथ'साजों लोगोसे गासै 4 सुबुङा देहा फाहामसालियाव फाहामथाय लाहैनो गोनां जादों होननानै खौरां मोन्दों। माजुलिनि मिसामरायाव जादों बे जाथाया। बिस गोनां आदार मोनजानाय सुबुंफोरा खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला बाजारनिफ्राय लाबोनाय बुट मुग जानायनि उनावनो बे जाथाया जायो। जायगानि बाजारनिफ्राय बायनानै लाबोदोंमोन बुट मुगखौ। बै बुट मुगखौ जानायनि उनावनो हरखाब जब्रायाव गोग्लैयो आरो खिलाय गोबालाय जायो। बेनि उनावनो नखरनि सोद्रोमाफोरा हरखाब जब्रायाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ माजुलिनि गड़मुर श्री श्री पीताम्बर देव गस्वामी डिस्ट्रिक्ट हस्पिटालाव लांनाय जायो। बबेखानि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बिस गोनां बुट मुग जाना जब्रायाव गोग्लैनाय सुबुंखौ ट्रिटमेन्ट खालामगासिनो होननानै सुलुङाव फोरमायदों। आथिखालाव बांलादेशनि दुंहाव थासारिखौ नोजोर होनानै आसामा बांलादेशजों फालांगियारि सोमोन्दोखौ दोनथ'बाय। बराक सेरफांनि करीमगंज जिल्लाजों नांजाबनाय बांलादेशनि सिमायाव थानाय इन्टिग्रेटेड चेक पस्टखौ बन्द खालामनायनि उनाव बांलादेशआव फालांगियारि मुवा बेसाद लांनाय आरो आसामाव लाबोनाय फालांगिनि सोमोन्दोखौ आसामा दोनथ'बाय होननानै करीमगंज जिल्लानि जिल्ला बेंगिरि मृदुल जादबआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। मख'नो गोनांदि आसामनि करीमगंज जिल्लाजों गासै 93 किल'मिटार गोलाव हादर नाङारि सिमा दङ। अदेबानि आसामनि गासै 60 बांलादेशआव फरायहैनाय फरायसाफोरा करीमगंजनि बे इन्टिग्रेटेड चेक पस्टजों आसामाव हाबफैदों होननानै मिथिहोदों जिल्ला बेंगिरि मृदुल जादबआ। ओजोंहाय धुबरी जिल्लाजों गासै 15 बांलादेशिफोरा आसामाव हाबफैनो नाजादोंमोनब्लाबो BSFआ होबथादों होननानै मिथिहोबावदों। आथिखालाव बांलादेशआव राजखान्थियारि बेले-बेजे आरो आयेनारि राहानि आंखालाव दुंहाव थासारि सोमजिनायनि जाहोनाव भारत बांलादेश सिमा बारनानै गोबाङानो आसाम, त्रिपुरा आरो सोनाब बंगआव हाबफैनो नाजादोंमोन। बेनिखायनो BSFआ सांग्रां जानानै आयेन बेरेखायै हाबफैनायखौ होबथादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।